তিনি 7 জুলাই 2026 সালমারিও 24 রাজসিঘাট কনস্টিটুয়েন্সিनि बिसिं खबजाक आमफ्रावो कायसा फरेस्ट डिपार्टमेंटनि बेखाक्तै बन महोत्सव पान्डा खलायजाखा तै पान्डानि बिसिंतै आमफ्रा इको पार्क कटाल खलायबो फियगै रिजाखा तै पान्डा चेंगना सुकां एक पेटमाका नामनि बेखाक्तै बुफां बुसाबो कायलायखा तै पाइथागो बुफां बुसा तैलुमानि बिसिंतै पान्डानो चेंगै रिखा 24 राजसिघाट कनस्टिटुएंसिनि एमएलए बरंमनां रनजित देबबर्मा एमडीसी बरंमनां जेम्स देबबर्मा खय जिल्ला सभापति बरंमनां जग अपना सिंहरायतै पद्मबिल बीआईसी चेयरमैन बरंमनां प्रशांत देबबर्मानो खबै फरेस्ट डिपार्टमेंटनि अफिसार डीएफओ एसडीएफओ रगबो मानजागलायखा पाइथागो पान्डा पाइमेनि यागलो तामनि बागै वन महोत्सव पान्डा खलायनो नां सावै खनारिका 24 राजसिघाट कनस्टिटुएंसिनि एमएलए बरंमनां रनजित देबबर्मा नायनेदि चिनि मांफ्लिवो Direct wrong itu kayak রেডি থাকার জন্য একটু ওগুলো থেকে और तामनतै प्रोग्राम खलायजागे और तिनी चिनी रामचंद्रघाट विधानसभा केन्द्रआव जे फाइ डिविजननि कायसा फरेस्टनि और तमहेगा उत्सव खाता हाँ कायमानि मेला कायसा खायलायजाका अमो कायसा रामचंद्रघाट कायसा इको पार्क चिकन सासा लायनाय तो कायसा सानजाका एके इको पार्क हे कथा कायसा तिनी मन फलो गरि जाका बागै एके और कायसा प्रति बछरनि हा दाखलायसिनि रामचंद्रघाट साब डिविजननि फरेस्टनि जे वन उत्सव अगर खायजाका एके और गोबां आमसानि लुखराव फायजा फरेस्ट डिपार्टमेंट अफिसार फायजा चिनि बरम गोनां एमडीसी रजिव तंका फाय इनगनि जिल्ला सभापति प्रार्थना सिंहा राय बबो फायजा कम থেকে गोबां अफिसार लुखराव फथे मिलायनाय कथा फायै दिनारा पान्डा फायजा सारा पान्डानि बिसिंतै लुखरावनो बहाय मेसेज दि जों बुफां माकायनाय बुफां पाहाराव रावै जत्न सेसुन थाका जों थाङै थांनानै बागै जोंनि बुफां नांगौ अक्सिजेन नांगौ अक्सिजेन एकमात्र बुफां रिमान पेके उदिनाय आबोनि बागै जों बुफां कायनानि बागै जों जत्न न पयसा एवं पयमानि बिसिंखि जों बुफां कायमानि सोलाय बन रख कायनानि जत्न कायति सानानि अबनो नचिनि पयना